खुलुमबाय दिनैनि NBNनि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ उज्जला सानजों लोब्बा लाखिनानै संग्रा गेस रानदों बिरगोस्रि आन्चलिक बैसागु खुंथाय आफादा रुफाथि मायथाइ फालिदों ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलखौ बेखेवबाय आरो चिरां जिल्लानि साखाथि आरो बाथिपारायाव खुंगा जिबाथि बिस्वा फालिदों दानिया फैदो आबुं रादाबाव हादोरजों लोगोसे आसामनि गुबुन जिल्ला आरो महकुमाफोराव प्रधान मंत्री LPG पन्चायत बिथांखिनि गेजेरजों गोरिब सीमा हांखोनि मुलाम्फायारिफोरनो संग्रा गेस राननानै होनाय बिथांखि बायदियै BTDनि सदर कक्राझार नोगोरनि साखाथि फाखाथि गामिफोरावबो कक्राझार सहराव थानाय गलटास गेस जगायग्रानिफ्राय शुक्रबाराव गेस राननानै होयो कक्राझार गलटास गेसनि सामलायगिरि बबिता ब्रह्मनि मासि सामलायनायाव औवाबारियाव खुंफुंनाय मोनसे थेलेबलेब हाबाफारिनि गेजेरजों बाथाबारि आदाबारि थुरिबारि जयपुर सामथाइबारि सथ सेंबारि गामिनि आइजो मुलाम्फायारिफोरनो संग्रा गेस राननानै हरो मख'नाय जायोदि संग्रा गेस राननानै हरनाय हाबाफारियाव BTCनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारी समाज सिबियारि मालथि रानी नार्जारी कक्राझार जिल्लानि नडेल अफिसार बिकास महन्तजों लोगोसे ओनसोलनि थागिबि आइजो रायजो राजाफ्राबो बाहागो लायो गेस দিব এই সরকারের আসনি এই আসনি করার আমি তিনজন মানুষ ধন্যবাদ দিব লাগিব এই তিনজন মানুষ কোন কোন গলটাছৰ মালিক আমাৰ মহন্ত ডাঙৰীয়া আমাৰ সৃষ্টি ডাঙৰীয়া ইহঁতৰ লগত যদি কাম কৰা যদি কিবা অসুবিধা থাকে তেতিয়া আসলতে গেছ নাপায় আজি যদি মহন্তই যদি কেনেকৈ বা এই ককাজনৰ কামটো মই কি কৰিম লেহিমিয়া যদি কৰে এই কেতিয়াও আপোনালোকে গেছ পাবলৈ সক্ষম নহয় আজি চাপ্লাই ডিপাৰ্টমেণ্টে যদি নকয় এই আমাৰ সেই অঞ্চলৰ সেই ধৰণৰ গেছ দৰকাৰ আমাৰ লিষ্ট আছে দি দিয়ক আজি সেইটোৱে লৈ যাম সেইকাৰণে আমি ধন্যবাদ দিব আমাৰ ইণ্ডিয়ানৰ এইটো আমি বাহিৰত চুলাই ইউজ কৰিব নোৱাৰো আৰু এই পাইপটো আমাৰ ইণ্ডিয়ানৰ পৰাই দিয়া এইটো ইণ্ডিয়ান ডিষ্ট্ৰিবিউটৰত অকলে পাব বাহিৰা মাৰ্কেটত এইটো আপোনালোকে নাপাব এইটো 5 ইয়াৰ্ছ 5 বছৰ গ্যাৰান্টি আছে 5 বছৰ ভিতৰত এইটো একো বেয়া নহয় যদি দেখো সুইচखौ অন खालामनानैसो लाइटारखौ लगायनांगौ लड लाइटार बा सलायखौ आगोलाव बे जोंबाय बिदि फोजोंनांगोन ओमफ्राय फोजोंनाय सिगां आगर सिगां बे रेगुलेटरखौ बन्द खालामग्रोनांगोन खायफा बेहाय बेखौ सिगां खालामग्रोयो बिदि नङा कारण बेखौ बन्द खालामोबा बेहाय गेस थालाङो ओंखायनो सिलिन्डारखौ सिगां अफ खालामनांगौ बिदि लोगोसे न'खरखौ सोदांनाय आरो आइजोफ्रा संनाय खावनायाव मा रोखोमै गोरलैयैनो ओंखाम ओंख्रिखौ संनानै न'खरनि खामानिफोरखौ मावनो हायो बेखौ नोजोर होनानै दिनै गरिबनि नामाव गेसखौ राननो लादों बेखौनो नामखौ दोनदों उज्जला माने जोंसारखौनो होनांगोन बर' रावाव गोजों आलारि जोंलारि फहर जायखौ बुंदों फहर दा फहरखौ बर'फ्राबो बाहायखायो नङा होमबा ओइ फहरानो गैया खोमसि जाथारबाय दिनै नङा होमबा फहर होनना बुंदों बेखौ खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव कक्राझार जिल्लानि नडेल अफिसार बिकास महन्तआ बुङोदि हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि माव बिथांखि प्रधान मन्त्रि LPG पन्चायत बिथांखिनि गेजेरजों गंजि गामियारिफोरखौ गोग्गो आबहावा गोनां गामि महरै दानायनि थांखि लादों होननानै मिथिहोनायजों लोगोसे ओनसोलनि 10,000निबो गोबांसिन न'खरफोरनो गेस राननानै होनाय बिथांखिखौ फैगौ 5 मेनि गेजेराव मावफुंसारगोन होननानै बुङो কৈছিল যে আমাৰ 10খন গাঁও সামৰি লোৱা হ'ব বিভিন্ন গাঁৱত কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত আজি উজ্জ্বলা দিৱস পালন কৰা হ'ব 20 এপ্ৰিল সেই মৰ্মে আজি আপোনালোকক ক'ব পাই মই সুখী হৈছোঁ যে এই 20 তাৰিখে আজিৰ দিনটোত আমাৰ 10টা গাঁৱত 10জন ডিষ্ট্ৰিবিউটৰে পূৰ্ণ দমে ফুল মানে প্ৰস্তুতিত আজি উজ্জ্বলা দিৱস পালন কৰিছে প্ৰায় আপোনাৰ মই এক্সপেক্ট কৰিছোঁ ফাইনেল ডাটা এতিয়াও আমাৰ হাতত আহি পৰাহি নাই তথাপি এক্সপেক্ট কৰিছোঁ 10,000
বেনিফিচিয়ারিজ প্লাছ মহিলা এই পঞ্চায়তত LPG পঞ্চায়তত তেওঁলোকে এটেণ্ড কৰিছে প্ৰাইম মিনিষ্টাৰ উজ্জ্বলা যোজনাৰ যিটো 31 মাৰ্চ 2018 লৈকে যিটো টাৰ্গেট আছিলে 37,716 আমি কৰিব লগা আছিলে সেই 37,000 আমি মাৰ্চৰ 31 তাৰিখে অলৰেডি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰথম ডিষ্ট্ৰিক্ট অসমৰ যি সেই টাৰ্গেট সাৰপাস কৰি 42,000 আপনার সামথিং আপনার অলরেডি কানেকশন আমি ইনস্টল কৰিব পাৰা বাক্সা जिल्लानि तामुलपुर मुखुमानि सिङाव थानाय बिरगोस्रि आन्चलिक बैसागि खुंथाय आफादा बोसोरफ्रोमबो बर'नि हारिमु रंजानाय मोसानाय बायदि बायदि आयदानि सायाव जौगानाय लाबोनो थाखाय रंजालि बैसागुखौ जौस्राङाव फालिबोगासिनो दङ बेबायदिनो देग्लायबो बिरगोस्रि आन्चलिक बैसागु खुंथाय आफादा 18 आरो 19 अक्ट' साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों रुफाथि मायथाइ फोरबोखौ फालिदों साननैनि हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हिरिम्बा गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय रंजालि बैसागु फोरबोनि रुफाथि मायथाइ फालिनाया साननि हाबाफारियाव रंजानाय बाजानायजों लोगोसे देंखो रोजाबनायनि गेजेरजों बि सुनिलनि मासि सामलायनायाव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो गेवलां मेलनि हाबाफारियाव बिरगोस्रि आन्चलिक बैसागु फालिग्रा आफादआ दिहुननाय बिरगोस्रि खुगा लाइसिखौबो बेखेवनाय जायो मख'नाय जायोदि जोबथा साननि गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारिया आरो हारिमु देंखो मोनाबिलिनि हाबाफारियाव बाहागो लायो फारियै मुंदांखा देंखो रोजाबगिरि गसाइ दैमारि आरो गलाब बर'आ फरायसाफ्रा थांखि लानो हायो आं दिनैनिफ्राय बांसिन फरायनो आं फार्स्ट डिभिजनाव पास खालामथारगोन आं डिस्टिंसन लाथारगोन होननानै गोदान थांखि लानानै गोदान गोसोजों मोदोमै जिउयै फरायनो हायो आबादारिफोराबो हायो आं थालिरखौ बे बोसोराव बुरजा गायनोसै मोजां खालामथारनोसै थांनाय बोसोराव आंहा बिगासेयाव माइआ 12 मनल' जादोंमोन आं बे बोसोराव जेरैखि जाया 17 मन खालामथारगोन होननानै थांखि लानानै बे माइखौ जों मोननो हायो क'क्राझार सहरनि साखाथि जानागावआव थानाय गोदानै गायसननाय ब्रह्म बाबा टेक्न'लजि फरायसालिखौ 20 एप्रिलाव बेखेवबाय फरायसालिखौ बेखेवनानै होयो गाहाय आलासि महरै बाहागो लाहैनाय BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया हाबाफारियाव बरगयारिजों लोगोसे BTCनि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारि BTCनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि रबिशंकर बरगयारि आरो फरायसालिनि गोरायुं निथा बसुमतारी गायसनगिरि अजय बसुमतारीजों लोगोसे फरायसा फरायसुलि आरो नखरनि गार्जेनफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय आसामजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलफोरावबो रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव साखाथि आरो बाथिपारा बिसुवा फालिग्रा आफादनि बानजायनायाव खुंगा 15थि बिसुवा फोरबोखौ 19 अक्ट'नि मोनाबिलियाव गाजा गोमजायै फालिनाय जायो साखाथि बाथिपारा बिसुवा फालिग्रा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय खुंगा 15थि बिसुवा फोरबोआव गुबुन गुबुन बिसुवा मोसानाय दिन्थिफुंनाय नुनो मोननायजों लोगोसे आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि देक्सुआ हाबाफारियाव बाहागो लानानै थासारिखौ गोमखांहोयो এইবাৰ সাকাতি গাঁৱত চালানি গামছাৰ প্ৰয়োজন কৰিবা দিমুনা रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों उज्ज्वला सानजों लोब्बा लाखिनानै संग्रा गेस रानदों बिरगोस्रि आन्चलिक बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव रुफाथि मायथाइ फालिदों ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालिखौ बेखेवबाय आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय साखाथि आरो बाथिपारायाव खुंगा 15थि बिसुवा सान फालिदों बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों